जोङो बिराद डिफारेन्सखौ नुयो अजस्र माने डिफारेन्स गोदोनि एबसुआ जाहैदों जातिनि थैनाय थांनाय जातिनि हालोद जातिखौ बोखांनायनि जातिखौ गेदेमा मोनसे जाति हिसाबै दानायनि आरो जातिनि थाखाय गोबां रावनि हारिमुनि फोथांनायनि खोथा गोरा गोख्रों खालामनायनि खोथाफोरखौ लानानैसो एबसुनि जेनाखि जे खामानि बे फैयोमोन इस्यु टटेलि बेस्ड अन इस्यु अफ बर'नि जेनाखि जेंनाफोर दं प्रब्लेमफोर दं बिनि सायावसो गिदिर गिदिर जायफोर खोथा बुंनो हायो जाय साबसिन ब्रिलियेन्टलि एक्सप्लेनेसन होनो हायो बिथांमोनहासो बे एबसुनि बिबानखौ दैदेनबोदों जोङो हमनानै ला आङो सिगाङाव कलेज फरायनाय समाव आङो जेला बिएससि फरायो आङो गुवाहाटी बर' स्टुडेन्टस इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि जादों दा बे समनिफ्रायनो जों नुदों बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो बिदिनो जेन'बा जोंहा रबिराम ब्रह्म आगोलनि एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि आरो थैनानै थांबाय बिथां खरेन बसुमतारी जेला खरेन बसुमतारिया एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव आङो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारिमोन सेन्ट्रेल एबसुनि दा बै समाव जोंनि एबसुनि बाथ्राफ्रा जेब्लाबो जातिनि थैनाय थांनाय आरो असमिया बा आसाम सरकारा जेला जोंनि हारिनि हेंथा पलिसि आयेन कानुन बा नियम नीति बानायोबा जों बेफोरखौ हेंथा होबोनाय मानसि दा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादानो रमान स्क्रिप्ट आन्दलनावबो गोबां बाहागो लाबोदों मोनसे समाव पिटिसि होननाय मोनसे राजखान्थि हान्जाया उदियासल डिमान्ड खालामदों बाहायबो एबसुआ बाहागो लाबोदों बिनि उनावहाय पिटिसिनि उनाव प्रग्रेसिभ पिटिसि इउटिनिलेट जानानै सेपारेट बड'लेण्ड बिनाय आन्दलन जाबोदों बेवहायबो एबसुआ माने बाहागो लाबोदों बुंनो थाङोब्ला एबसुआ जातिनि स्वार्थनि थाखाय जातिनि थैनाय थांनाय इस्युखौ लानानै खामानि मावबोदोंमोन आरो बहाबा माबा मोनसे जोंनि हारिनि एगेन्स्टै जाथायफोर जायोबा बे जाथायफोरखौ फुरा दमै नायबिजिरबोदोंमोन आरो प्रटेक्सन होबोदोंमोन आरो जोंनि हारिनि सायाव सोरबा हारिया एक्सन खालामदोंबा बेखौ डाइरेक्ट काउन्टार होबोदोंमोन जुजिबोदोंमोन नाथाय जोङो दानि एबसुखौ जों नुनो मोनो बिथांमोनहा जातिनि खुनु इस्यु माने प्रब्लेमफोरखौ बिथांमोनहा नोजोर होनो हायाखै होआखै मानो होआखै बुजिनो मोना दिनै जोंनि हारियाव गोबां बर्तमान माने जातिनि समस्या दं बे जातिनि समस्याफोरनि सायाव बिथांमोनहा दिनै बुंनांगौबो दं मावनांगौबो दं दिनै खिन्थु बेखौ जोङो मावनायखौ दानि एबसुआव नुनो मोनाखै हमनानै लादो जे जोंनि बिटिसि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास होनानै बिसोरनो लेन्ड राइट जों जेसेबां मोनो बेखौ होनाय जादों बेखौबो बिथांमोनहा बादाबो होआखै खुनु काउन्टार होआखै दिनै आसाम सरकारा आसामाव साख्रि मोननोब्ला असमिया कम्पालसारि रिडिं आरो राइटिं हानांगौ होननानै बिसोरो आयेन पास खालामदों केबिनेट डिसिसन लादों दिनै बेखौबो बिथांमोनहा बिनि सायावबो जेबो बुङाखै दिनै बर' राव बा असमिया रावखौ बुथारनो बावैसो आगोल क्लास 6-7नि साइन्स आरो मेथ्सखौ गभर्नमेन्टआ इंलिश मिडियाम खालामनो इंराजिनि खिताब साफायनानै दिहुनबाय बेनि सायावबो बिथांमोनहा माने जेबो बुङाखै बिसोर आगोलनिफ्राय मिथिखागौ अलरेडि टेक्स्ट बुकआ साफायनानै ओंखारबाय टेक्स्ट बुकआ साफायखांनानै ओंखारबाय होनबासो मानो दाखालिसो मैयासो मानो प्रतिबाद खालामदों बिनि आगोलनो बेफोर खोथाफोरखौ मिथिजोबनायमोन नाथाय बिथांमोनहा बेखौ जेबो खालामबोआखै जेबो प्रतिबाद खालामबोआखै नाथाय बे जिनिसाथ' साइन्टिफिकबो नङा आरो इन्डियान कनस्टिटिउसननि नेम बादिबो संबिधानिकबो नङा संबिधाना मा होनो एलिमेन्टारि एडुकेसना मादार टांजों जानांगौ बा जायोब्ला मोजां बिदिसो होननाय जादों बेखौ बुङाखै जे इंलिश मिडियामजोंबा साबसिन जायो नाथाय जोंनि आसाम सरकारनि मानगोनां मुख्यमन्त्रिया चिफ मिनिस्टारा बे डिसिसनखौ लानाया जोबोद गोरोन्थि जादों आरो बेखौ जोंनि मोनसे सांग्रां दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ प्रतिबाद खालामबोनांगौ दिनै जोङो नुदों दुलाराय बर' फरायसा आफादहा गावसोरनि जे स्टुडेन्टस इउनियननि इस्यु बे इस्युफोरनि सायाव बिथांमोनहा जेबो नोजोर गैया दिनै ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा खुनु स्कलारशिप मोननायनि खामानिफ्रा बेले बेजे जानानै दं बेखौ बिथांमोनहा मानो जेबो रल लायाखै दिनै कास्ट सार्टिफिकेटआ अनलाइन जानायनि जाउनाव गोबां जाम्बा जाम्बि बर' माने जाम्बा जाम्बिनि फिसाफ्रा कास्ट सार्टिफिकेट दिहुननो थांनाय नभेम्बर डिसेम्बराव एप्लाइ खालामनाया दिनैसिमबो
इसु मोनाखै माखासे फिसा फिसौ जाहोन देखायनानै हारसा अफिसारफ्रा थगाय दोनबोगासिनो जायनि फलाव बिसोर एडमिसनबो मोनाखिसै आरो बिसोरो स्कलारशिपबो एप्लाइ खालामनो हायाखिसै होमबा बे जोंनि एबसुनि बे माबा इसु नङा नामा दिनै बे इसुखौ बिथांमोनहा दिनै मानो नुवाखै दिनै क'क्राझाराव मेडिकेल कलेज जादों बे मेडिकेल कलेजाव एडमिसना मानो 10% जाखो बिटिसिनि गेजेराव एकरनि दारै मेडिकेल कलेज मोनबाय मोजां खोथा किन्तु बेवहाय बिटिसिआव आगोलाव हाग्रामानि दिनाव 75% सिटआ जोंनि ट्राइबेलफ्रा मोननो हादोंमोन आयेन बानायाखैबाबो बिथांमोनहा गावसिनि केपासिटिजों बे जिनिसखौ लाखिदोंमोन दिनै बिएड कलेजनि एडमिसन इउनिभार्सिटिनि एडमिसन सिआइटिनि एडमिसन बेवहाय मानो बर'फ्रा ट्राइबेला मानो 10%ल' मोनखो अल इन्डिया बेसिस बायदि ट्राइबेल एलेकाया बेकवार्ड ट्राइबेलफोरनि डेभेलपमेन्टनि थाखायनो बिटिसि एकर्डआव सिआइटिखौ इनक्लुसन खालामनानै बे सिआइटिखौ मोननाय जादों दिनै बेवहाय हाग्रामा महिलारिनि दिनाव 75%खौ ट्राइबेला मोनबाय दिनै प्रमद बर' बिथांनि दिनाव माब्रै 10%ल' जाखो दिनै बिथां बे जोंनि बर'नि इसु नङा नामा दिनै मेडिकेल कलेजनि साख्रियाव मारै ट्राइबेलनो 10%ल' होखो बाहायथ' नोङो 75%आ जोंनि ट्राइबेल लकेल मानसिया मोननांगौमोन दिनै बेफोरखौ बिथांमोना मानो डिमान्ड खालामाखै दिनै एडुकेसना ट्रान्सफार साबजेक्ट बिनि थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड थांनाय बाराव जों नुबाय जेसेबां माने एपइन्टमेन्ट फैदों हायार सेकेन्डारि साबजेक्ट टिचार मास्टारफोर हाई स्कुलनि गुवाहाटीनि डाइरेक्टरासो एपइन्टमेन्ट होजोबदों बिटिसिआ होनायानो जायाखै बिटिसिनि डाइरेक्टरनि दारै होमबा बियो बे जोंनि इसु नङा नामा बेनि एपइन्टमेन्टआथ' गासिबो बिटिसिनि डाइरेक्टर एडुकेसननि डाइरेक्टरजों जानांगौमोन मानो बेखौ बिथांमोनहा मानो खेबसेबो प्रतिबाद होदों दा बेफोरबायदिखौ नुयोब्ला बे दिनैनि जेनाखि एबसु बे एबसुनि रला जाथि सिबिनायनि रलाव जिर' बादिखौ जों नुयो दिनै दाखालि डेलिमिटेसनाव जोङो बड'लेण्ड पिपुल्स कमिटि अन डेलिमिटेसन 10टा अर्गानाइजेसन ज' दानानै मोनसे कमिटि दादों बड'लेण्ड पिपुल्स कमिटि अन डेलिमिटेसन होनाय आरो जोङो जोंनि दानि इलेक्शन कमिशनारनि आगोलाव नटिफाइ होनाय मथे बिटिसिआव 14टा माने एमएलए कनस्टिट्युएन्सि बिथांमोनहा होदों दा बे 14टा कनस्टिट्युशनखौबो जोङो 6 शेड्युलनि आन्डारावहाय बेखौ जोङो बे डेलिमिटेसन कमिटिया 14टाखौबो जोङो बिदों मानोना इन्डियान कनस्टिट्युशननि आर्टिकेल 330आव बुंनाय दङ स्पेशल प्रोभिजन फर एसटी एन्ड एससिसआव जे माने लकसभानि समष्टिया House of People constituency it is reserved for ST under autonomous district council. Autonomous district council under जाय लकसभा समष्टि जायो बियो ST जानांगौ होननानै बुंनाय दं आरो 332 आर्टिकेलाव दङ जे बे स्पेशल प्रोभिजनावनो बोले डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल 6 शेड्युलनि आन्डाराव जेसेबां डिस्ट्रिक्ट अटोनोमास काउन्सिल दङ बेहाय जेसेबां कन्स्टिट्युएन्सि दङ बे कन्स्टिट्युएन्सिया एमएलएआ 14टाबो जोंना बिटिसिना जानांगौ दा जोङो बे कन्स्टिट्युसन मोननैखौ दहाय होनानै जोंनि कमिटिया हुबहु जोङो 2001 सननि पपुलेशन स्ट्राक्चारखौ जोङो भिलेज वाइज कालेक्शन खालामनानै जोङो जोंनि डेलिमिटेसन कमिटिया डिमान्ड होदों बोले आर्टिकेल 330 आरो आर्टिकेल 332 मथे मोननैबो लकसभायाबो एसटी जानांगौ आरो 14टा एमएलए कन्स्टिट्युएन्सियाबो एसटी जानांगौ होननानै जोङो दाबि थिखांदों बिनि आगोल जोङो दिल्लीयाव खननै हैखांबाय मेमरेन्डामखौ बे चिफ इलेक्शन कमिशनारनो ओमफ्राय दाखालि 27 माने मार्चआव हटेल रेडिसन ब्लुआवबो जोङो थांनानै खुब सुन्दरै गांसे बिसिबा गिदिर 14टा माने कन्स्टिट्युएन्सिनि पपुलेशन स्ट्राक्चारखौ 2001 सननि सेन्सास मथे खालामनानै होनानै जोङो डिमान्ड होदों खुब सुन्दरै आरो इलेक्शन कमिशनारनिफ्राय जाय फैदोंमोन चिफ इलेक्शन कमिशनारखौ जों लोगो मोनाखै बियो मोनसे रुमाव बेना आलदा रुममोन मोनथाम रुम खालामदों जोंनि रुमाव थानाया जोङो दाखालि दिल्लीयाव हैबानो रायलायखानायमोन बे मानसिया बिथाङा एकदम बे सुन्दरै जोंनि इस्युफोरखौ मोजाङै जे नोंथांमोननिफ्राय मा मा डिमान्ड दंबावो बुंदो दाखालिथ' दिल्लीयाव होबोखाबाय बिनि बादै एक्सट्रा माबाफोर गोदान दंबा बेखौ बुंदो होननानै बेवहाय जोङो श' खालामदों जे गसाइगाव जोंना एसटिआ 8%, दतमायाव 8%, कचुगाव 8%, उमुगाव 8%। दा जोंना
गसाइगाव समष्टिजों ओमफ्राय माजबाद समष्टिजों टंला समष्टिजोंल' पार्सेन्टेजआ खम गासिबो दस्रा कनस्टिटिउन्सिया माबा 34%नि एबाउट गतिके बे गासिबो एसटी जाजोबनांगौ दा बेफोरबायदि इस्युखौ दिनै एबसुआ मानो बारा गुरुत्व होआखै बिथांमोननिफ्रायबो थांदों इउपिपिएलनिफ्रायबो थांदों बर' साहित्य सभानिफ्रायबो थांदों नाथाय बिथांमोनहा खुब सम्भब जों जेरैबायदि डिलिमिटेसना एकदम स्पष्ट गिदिर मोनसे मेम'रेन्डाम बानायना होदों उइथ डाटा बेस उइथ पपुलेसन स्टेटास हयथ' बिथांमोनहा होआखै आं खोनानो मोनदों इउटिउबाव दिपेन बर' बिथाङा जोङो 8थासोखौ मोनबानो जाबाय आरो बिथाङा ओरैबायदि मोनसे गुरुं स्टेटमेन्ट होदों बे डिलिमिटेसनाव जाहाथे खुनु बर'नि खहा जाया आं बेखौ लुबैयो होनना बे जुक्ति गोनां बाथ्रा जायाखै एसे माने दुर्बल श्रेणीनि स्टेटमेन्ट जादों दा बेबायदिनो मेजर जातिनि इस्युआव नांथानो हायै दिनै एबसुखौ जों नुदों दिनै एसे बुंबावनो हायो बिटिआर एकर्ड पिस एकर्ड 2020आव जे बिटिआर एकर्ड जादों पिस एकर्ड जादों बे पिस एकर्डनि गोबां क्ल'जआ बिराद गाज्रिथार जे क्ल'जफ्रा जोंनि बिटिसिनि मोनखानाय गासिबो पावार एन्ड फांसनखौ फोजोबबाय आरो इयुनाव जोंनि बिटिसिनि खुनु सेफगार्डनि बाहाय खोथा गैला दिनै बे बिटिआर एकर्ड पिस एकर्ड बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिराद गिदिरखा होननानै दिनै एबसुनि मानसि बा इउपिपिएलनि मानसिया बुङो बबे गिदिरखा जाखो रिजन सोदोबा मा होननाय जाखो बेलाय माखौ लानानै बिथांमोनहा बिटिआर एकर्डखौ बिराद मोजां बिराद गिदिर एकर्ड जादों होनबाय थायो न' एखेबारे डाल हेडेड वान अफ द डाल हेडेड मानसिफ्रासो बेबायदि खोथाखौ बुंगोन मानो बिटिसि एकर्डआव दंमोन जे बिटिसिनि चिफ आरो डेपुटि चिफआ केबिनेट रेंक आदार इएमफ्रा स्टेट मिनिस्टार रेंकमोन दिनै बिटिआर एकर्डआवथ' बे गैया बिटिसि एकर्डआव दंमोन बिटिसिआ माने गावनि गासिबो माने लेजिस्लेटिभ एसेम्बलि दंमोन आरो बेहाय आयेन बानायनो हानाय दंमोन आरो मा दंमोन फाइनान्सियेल पावार दंमोन दिनैथ' दा लेजिस्लेटिभआ दंबाबो गैयिबादि साइज जाहैबाय आरो बेखौ मावनो थाखाय जेन'बा प्रिन्सिपाल जेनाखि सेक्रेटारि होदोंमोन बिटिसिआव दानियावथ' नोंसोर सिइअसो होबाय दाखालि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार एपइन्टमेन्ट होबाय गाबोन समफोर प्रिन्सिपालखौ सेक्रेटारिखौ होथायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि रेंकजों स्टेटासजों चिफ एक्जिकिउटिभ अफिसनि रेंकजों बिराद आकाश पाताल डिफारेन्स होमबा बेखौ बिटिसिनि पावार खमायनाय जानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै सैज्य हाखै आरो दाखालिनि बे बिटिआर एकर्डआव मा दंमोन जे जेसेबां बिटिसिआव कास्टआ दङ वाटार बडिसफोर दङ आरो बेनिफ्राय बिजिआरफोर दङ बेफोर गासिखौबो आसाम सरकारनोसो क्षमताखौ हरगोन बेखौ प्रटेक्सन होनाय प्रेजार खालामनायनि दायित्वआ आसाम सरकारनो मानो हरगोन लेन्डआ नोंनि ट्रेन्सफार साबजेक्टखा लेन्ड डिपार्टमेन्टआ लेन्ड एन्ड रेभिनिउ इट इज योर ट्रेन्सफार साबजेक्ट इउ हेभ द सोल अथरिटि बिटिसिआनो दंमोन बेखौ मानो बिसोरनो हरगोन जायनि फलाव दा गोबां जोंनि बिटिसिआव थानाय खासाफोरखौ बै जे बिटिआर एकर्ड मथे आसाम गभर्नमेन्टआ दा लाजोबनायनि लेन्ड बेंक खुलिनायनि बिसोरा मोनसे टास्क फर्स दादों बे टास्क फर्सफ्रा सार्भे खालाम बे खासाखौ बिसोर आइडेन्टिफाइ खालामबाय ओमफ्राय बेखौ बिसोरो ज' खालामनानै बबेबा मोनसे इन्डास्ट्रि फसंफैनायनि चान्सआ थाबाय दा बेफोरबायदि बिटिआर एकर्डआव जे गाज्रि क्ल'ज दं बेखौ बोरै बिथांमोनहा बोरै मानिनो हाखो एबसुआ दिनै एरियानि बिथोराव फैदो 5% बारायगोन होननानै दाखालि 26 जानुवारियाव चिफ मिनिस्टारा डिक्लेयार होदों बिथाङा खालि सिम्पल मिटिङाव लेक्सारल' होदों दिनैसिमबो बेयो गभर्नमेन्ट नटिफिकेसन गेजेट नटिफिकेसन बा गभर्नमेन्टनिफ्राय खुनु अर्डार जायाखै जे गहपुरा बाहाय हाबगोन दाखालि राजु नार्जारिया मोनसे इउटिउब चेनेलाव बुंबावदों बले गहपुरा जोंना हाब्बाय होननानै आङो राजु नार्जारिखौ बुंगोन नों दिनै मोनसे डकुमेन्टस देखायनायसाय जे गहपुरनि उमुक गामिया माने हाब्बाय होननानै शो खालामनायसाय गेजेट नटिफिकेसन बा गभर्नरनि नटिफिकेसन दं नामा देखायनायसाय खुगाजों बुंनायाथ' खामानियाव गैयाना भेलु गैया हिमन्त बिश्व शर्मानि लेक्चारा आनटिल एन्ड आनलेस इट इज गेजेट नटिफाइड भेलुआनो गैया होमबा दिनै एबसुआ बेफोरखौ बोरै माने मानि लानानै बोरै थानो हाखो मारै थानो हाखो खोथा बुंबानो जायो नामा आरो दिनै एबसुआ मा एक्सक्लुसनखौ मानो खालामखो बिटिसि एकर्डनि उनाव 17 बोसोर दावराव गैयाजासे
माखासे एरियाया जेराव बर' ट्राइबेला 1% 2%बो गैया बिसोरो हाबनानै रायजो जानानै बिटिसि बासिन्दा होननानै लाखाबाय बेखौ माने एक्सक्लुसननि मानो एकर्डआव सोनांगौ एक्सक्लुसननि खोथाखौ थानोनो नाङामोन बेखौ बोरै मानिनो हाखो दिनै थार्ड ग्रेड फर्थ ग्रेड एपइन्टमेन्ट होनाय बिटिसिआव दंमोन बिटिआरआव गैया होनबा बेबादि इमान धंसात्मक बिटिसिखौनो धंस खालामनाय बे बिटिआर एकर्ड 2020 नि 27 जानुवारियाव एकर्ड जानायखौ बिथांमोनहा बोरै मोजां होनो हायो आरो बेबादिखौ मोजां होनग्राखौ नोङो आदुवा होनो ना जाम्बा होनो ना मा होनो ना दाल हेडेड होनो दा एबसुनि स्टेजआ बे पर्दायाव दं बिथांमोनहा बेखौ बुंबा रागा जोंनो हागौ खिन्थु सैथोआ बे बिटिआर एकर्डआव जोंनि बिटिसिआव मोनखानायासो गोबां धंस जादों दा नोङो मेडिकेल कलेज होबाय नानि थावजों ना एवबाय बे क'क्राझार रुपनाथ समिति ब्रह्मनि हस्पिटालनि गासिबो एपारेटासखौनो बाहाय लाबोबाय बिनि डाक्टारफोरखौनो बाहाय लाबोबाय बैजों सिभिल हस्पिटाला आगोल जेसेबां फेसिलिटिस मोनदोंमोन दा गैला होमबा बियो आसाम गभर्नमेन्टनि मा मेडिकेल कलेज होनाय गमामायै जादों नामा ओमफ्राय बाहाय साख्रिया नायदो जोंनि बर' बा ट्राइबेला 10% मोनगोन 10%आव नोङो 10 जननि बिथोराव 7-8 जना गुबुनफोर जागोन बर'आ 3-4 मोनगोन दिनै बेफोरखौ दिनै मानो नुवाखै कास्ट सार्टिफिकेटखौ अनलाइन होनाय सिस्टेमखौ मानो काउन्टार होदिया दिनै जोंनि बर' गथ'फ्रा माने बिराद जाम्बा जाम्बिनि फिसाफ्रा खस्थ' जानानै दं कास्ट सार्टिफिकेटआ जुदि अनलाइन जायोबा हु विल आइडेन्टिफाइ सोर आइडेन्टिफाइ होगोन बिराद 2 नाम्बारि बेवहाय इसु जागोन हारसाफ्रासो दा थाब मोनो बिसोर थाखा होनानै गावसोरनि मानसिजों सोबसाब रायलायनानै बिसोरना थाब इसु जायो बर'फोरना जायाखै दा बे अनलाइन सिस्टेम खालामनायखौ काउन्टार होयैया एबसुनि बे सासे माने बिराद गभर्नमेन्टनि माने मा होनो बिदिखौ फल'आ जेन माने गावसोरनो बानायनाय साइलेन्ट थानायनि मिनिंआथ' एक्सेप्ट खालामनाय जादों बेबादिखौ जों नुनो मोनदों बेबादिनो डिफारेन्सआ बेनो जे गोदोनि एबसुआ अरिजिनमोन दानि एबसुआ माने डुप्लिकेट एबसु बादि अब्ला नों बेखौ हाइब्रिड एबसु होननो हागौ बे दानि एबसुआ गोदोनि उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाया 87 निफ्राय जरदार जादों बे जरदार सोमावसारनायाव जोंनि बर'फोरनि सायाव बेसेबां हिन्जावफोरखौ जिनाहारि खालामदों बेसेबां हिन्जावफोर बुथारजादों बेसेबां हौवाफोरखौ बुथारनानै हिन्जावफोरखौ रान्दि खालामदों बेसेबां गेंरेप जादों बेफोरनि आसाम सरकारा जे जोंखौ आसाम पुलिस फोर्स बा बै समाव एपिटिएफ होननाय बेटेलियन मोनसे ग्रुप दं बेनि दारै बेसेबां अत्याचार खालामदों बुथारदों गावथारदों हेलेन बै सराइबिलाव हिन्जाव 3 गावथारजादों हेलेन आरो गायदे बिसोर बेफोरबायदि जोंनि मानसिखौ इनोसेन्टलि बुथारबोदों दा बेफोरबायदिखौ दिनैनि एबसुआ मिथिगौना मिथिया हिस्ट्रिखौनो जेबो मिथिया नंखायनो बे दानि एबसुफ्रा फुराना एबसु वार्कारफोरनिफ्राय सोलोंनांगौ जों दाबो एबसु हारा हाद्दि जोंनि ब्लाड दाबो जों एबसु नंखायनो जातिनि थैनाय थांनायनि खोथाखौ नुयोब्ला जोङो दाबो थानो हाया जोङो गियाबो मुङाबो जेखौ बुंनांगौ बेखौ बुंगोन आरो जायखौ बुंगोन सैथोखौ बुंगोन जोङो असैथो मोनसेबो बुङा नंखायनो आं खावलायगोन मैया दाखालि भलान्टियार्स फोर्स एक्स भलान्टियार्स फोर्सनि कनफारेन्स जादोंमोन मास रिलिजियास प्रेयार काजलगावआव आं बेवहायबो बुंदों जे नोंथांमोनहा भलान्टियार्स फोर्सआ दिनै रायजो बिथिंनो जुदि आवगायबोबायबा बाहाय नोंथांमोनल' नङा गोबां बर'नि ट्राइबेलनि हान्जाफोरखौ आरो बेहाय बिटिसिआव थानाय गासिबो धोरोमनि मानसिफोरखौ जातिफोरखौ ज' खालामनानै आन्दलनखौ सालायलांनांगोन होननानै बुङो दा बेवहाय आं खावलायदों बेवहाय दानि एबसु बनसु इउपिपिएल बिपिएफ गासिबो बर' जातिनि संगठनानो बे बर'लेण्ड मुभमेन्टआव बारसोमनांगौ मानो बेखौ बारसोमनानै जों जुदि गोदान एग्रिमेन्ट गोदान सुक्ति लाबोनो हायाब्ला जोंहा सान्थि गैया दिनै जोंनि मानसिखौ हाजार बिजार मानसिफोरखौ जेलाव हमनानै दोन बड'लेण्ड मोननाय लोगो लोगो जों गासिबो फ्रिदम फैदों आरो दिनै ख्रिस्टानफोरखौ जोंनि ट्राइबेलखौ माने उइक खालामनो थाखाय ख्रिस्टानखौ दिनै ट्राइबेल नंला होननानै बुंनो गभर्नमेन्टआ थांगासिनो दं आरएसएसनि मानसिफ्रा बुंनो थांगासिनो दं बिनि मिनिङा मा जाहाथे ट्राइबेला सेरखाय बेरखाय जानानै बर'फ्रा खौसे जानो हाया दुरबल जायोबा जोंखौ गादबनानै बिसोर जागोन एथ' दिन सोलिबोबाय बेफोर कुइसनानो गैयामोन
दिनै मानो ख्रिस्टानखौ जोंनि ट्राइबेलनिफ्राय आलदा बोखावनांगोन अर्थात क'क्राझार लकसभायाबो एसटि थानो मोना दतमायाबो एसटि थानो मोना माइनरिटि खालामनानै जोंखौ धंस खालामनो नागिरदों बेबादि एसे गिदिर इस्युनि सायाव दिनै जोंनि एबसुनि लिडारफ्रा मानो नोजोर गैया मानो खुगा गैया मानो बुङा दुखु गोनां बाथ्रा नंखायनो आङो दानि बे एबसुखौबो माने हाइब्रिद मडेल जाबाय नामा अरिजिनाल नंला बेबादि साइसो आङो नुदों दुखु मोनो जोङो दुखु मोनो दा जोंनि सिनियर सिटिजेनाव आङो गोबां जायगायाव बेरायबाय 70 बोसोर 80 बोसोर 83 बोसोरनि मानसिफ्राबो गाबखांनानै बिराद मोजां जाबाय बेखौ दानानै मानाया जोंनि जाथिया जोबस्रांथारनोसै होननानै दुखु फोरमायो दानि जोंनि लिडारफोरनि बे इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा एबसुआनो जा जोंनि जातिनि बा साहित्य सभायानो जा लिडारफोरनि खार्यकलापनि सायाव जोंनि सिनियर सिटिजेन ग्रुपनि मानसिफ्रा रावबो गोजोननाय गैया दा बेखिनिखौनो आङो फारागखौ बुंबाय जे एबसुनि रला दा बर्थमान खुब दुखुनांथाव अबस्था बे आरो